नै नाया बा जि बरिया नुदों नै नाखौ सार। नै ना फिसा फिसाया ना फिथिख्रि। हेलौ लोगोफोर, नै जोङो गामिनि न'आव दंफैयो आरोना। जोंहाना न'आनो गंनै नालाय, दायो जोङो नै गामियाव दंफैयो आरोना। स्कुलबो गैया नालाय दिनै सानडे, बेनिखायनो माने स्कुल बन्द'खाय माने न'आव फैलायबाय, जों गामियाव नायनो फैलायबाय आरोना। इनै जोंहाना माइ दांग्रिया, माइखौ न'आव गायनाय जाया आरोना, जोंहा आदि होजोबो। ओमफ्राय नै न'नि सिलायाव दोनफैदों आरोना। नै जोंहाना इथिंजाय बाथौ दङ आरो सिलायाव, हजोंहायथ' बाथौ गैथ'वा, जोंहा बाथौखौ इयावनो दङ आरोना। बिहावा माने सम सम थाफैबाय थायो बांसिनानो, बेनिफ्राय जोंबो सम सम फैयो आरोना। बेनिफ्राय नै जोंहाना बानलु बिफाङा ओरैबायदि गिदिर देरदों, न'जोंनो समान जाहैबाय नै मुदासिम। बिराद थायखादोंबो आरोना बानलुआ, फिथाइ दंसोगारो बिरादनो। नै फिथाइफोरा ओइ उसुंथिं उसुं मोनसेथिंबो दङ, बिराद फिथाइ थायदों इथिंजायबो, बेयावल' नङा माने बिराद गिदिर गिदिर जाखायो माने। नै बिबाराबो बिराद समायना बारदों आरोना बिबारा, एकदम गामियाव फैबाथाय माने जि मोजां मोनखायो गामिनि न'आव। हजोंहायबो जोंहाना गामियानो आरोना, थेवबाबो एसे टाउन खाथि जायो आरो, टाउनथारथ' नंथारा, एसे खाथि जायो आरो। हजोंहाय जों थाबाय थानाया स्कुलनि थाखायनो माने थानांगौ जायो, स्कुलखौ हजोंहायसो होदों नालाय। बेनिफ्राय इंलिस मिडियामबो गैया खाथियाव, इंलिस मिडियामाव होदोंमोन नालाय, बेनिखायनो माने जोङो हजोंहाय थाहैजोबनाय जायो आरोना। माने आं हाबा जानायनि सिगांनो दंखायोमोन, इस्रा इदिनो न'खा हजोंहायबो दंखायोमोन आरो। नै जोंहाना न'आ नै बेनिफ्राय नाबो सारबाय लांनो, हजोंहाय लांनोसै आरो। दाहाय ना सारखाबाय, ना सारगासिनो बिसोरो बिफा फिसा सानैजों ना सारगासिनो दं। नाखौनो दाबो मोनथ'वाखै, मोनगोन ना मोनाथाय, दा मोनबा एसे देखायनोसै आङो। बेनिफ्राय नै थाबायबाय आरो जों न'नि लामायाव एसे थाबायग्लांनो लुबैनानै थाबायलायबाय। सान्दुं गोसाथार एकदम लामाया सान्दुं जादों। नै जोंहाना खोरदै बिफाङा, खोरदैयानो फिथाइ थायथ'वाखै बारा, ओइ नै थाइसे थाइनैल' दङ आरो। बिबार लासोगारदों, बिराद फिथाइ थायगोन एबार, थिगसे थायखायो माने। दायो फिथाइ गैथ'वा। ओमफ्राय बारि बागानफ्रा नै जोंहाना ओइयावथ' थाइसुरि फिथाइ दङ, ओइ नै अयथासार थखा थखा थायदों, बिलाइबो गैया, जानायानो जाया आरोना रावबो इखौ। थाइगिरबो दङ, मा गोसो बायदि दंजोबो आरोना इयाव, बारियानो गिदिरथार जोंहाना। ओइ नै गाहायावबो थाइसे दंलायो, ओइ नैबो थाइसे, नै गाहायथारावबो थाइसे दङ, नै थेर फिथाइ दङ, नै गाहायावनो। ओइ नै ओइथिंजाय एकदम दुब्लि बारि आरोना, न' खाथियावनो माइ गोजा। ओरैजाय गामिया नै जों गामिया। लामाया नै मासे फैमारबाय, थिखांख'नो हायि बायदि लाबोदों बाला मासेखौ। फैलाय नायहैनि, नाना नायहैनि, ना माना नै नाया। नै बेयो लेथुखु बिफांमोन आरोना, बिराद फिथाइ थायदोंमोन इबो थांनाय बोसोर, एबारबो थायलायगोन, बिराद थायखायो। दायो फिथाइ गैया आरोना, फिथाइ थायथ'वाखै, फिथाइ थायनो सम जाथ'वाखै दायो। थाव। थ' इनिफ्राय थांला आरो नोङो बेयाव जिरायना थाबाय थानोसै मा, नों इयावनो जिरायना थाबाय थानोसै मा। नै फिसाजो आंना माबा जिरायना थाबाय थाबाय थांला माने इनिफ्रायनो गसंबावबाय, गसंनोल' रोंथारदो थाबायनो। आयु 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 एसे एसे रोंहांदों नै, देलाय आगानसे हरलायलायदोंमोन दानि। बेयावनो जिरायना थाबाय आरो आंनि सना, आंनि सना, आंनि मामि। नै नै नाया बा जि बरिया नुदों नै नाखौ सार। नै ना फिसा फिसाया ना फिथिख्रि, इनिफ्राय नै ना गिदिरा। बारि नायथिंजोब्बाय आरो आंना बारिखौ ओरै खना एकदम नायजोबथारबाय। नै आरो सनायाबो बाजालायबाय जाना नालाय, आरो बाजानायानोसै आरोना। सना सना नायलाय दु होनदों आख' मामि। दाना एसे देरहांनायखाय उन्दुनो नागिरथारला एकदम, सानसेयाव मालाबा खननै मालाबाथ' आरो खनसेल' उन्दुयो आरो इयो सनाया। सेस बारिफोरखौ नायथिंजोब्बाय आरो आं ना, नायनो लुबैनानै नायजोबथारबाय आरो गासिखौबो। जाहानावथ' आरो सेस फिथाइ सामथाइ बायदिसिनानिथ' आरो जेनिबो माबा गैखाया माने। आमलाय जानो गोसो आमलाय जानो हायो, जलफि जानो गोसो जलफि जानो हायो, खोरदै जानोबाबो खोरदै जानो हायो, इदि थाइसुरि थाइगिर इदिनो सब फिथाइफोरखौनो बांसिनानो जानो मोनो आरोना। सबबो दंजोबो आरो गामिनि बारि बागान नालाय मोनजायोआनो माने फ्रायनो। लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअ आरो थाबैनो लोगो मोनफिनलायगोन।